everyone, welcome back to my channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गुबुन भिडियोआव बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं आरो अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होबानो जाबाय दे स' लोगोनि बिदानि हाबा दं बेयावनो जोंबो थांनो नागिरबाय आरो ना स' नोंथांमोना आंनि भिडियोखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा अन्नानै जोबजासे नायलांबानो जाबाय बर' सिख्ला बिदि लोगो आरो नै सिख्लाफोरा नै मोनबानो जाबाय आरो होमबा दिनैसो हाबा जानो नै हा दे होन दायो माने हाबा सारि मोनफैबाय आरोना लोगोफोर सिङाव हाबनानै नायनोसै ओमफ्राय मा मा बायदोंहाय ओमफ्राय नै मोनहैनानै जबाय आरो ओमफ्राय दा साहा राननानै होनानै साहा लोंसै नै दायो ओंखाम जानो माने मानसिफोरा जै खारलायबाय आरो ओमफ्राय मानसिफोरा जा बुरजाखामोन नालाय ओमफ्राय जायगाया थोआ जालायदों बेनि थाखायनो माने मानसिफोरा थोलायबाय आरो ओरैनो केमेराखौ गोजा गोजा नुदोंना लोगोफोर माने सायाव डेक'रेसन होजोबनाय नालाय गोजा गोजा बेनि थाखायनो केमेराखौ माने गोजा गोजा नुदों आरोना लोगोफोर Anda, saya bukan
Ompray नै जाखांबाय ओमफ्राय सुनानै लाबाय आरोना Inilah ayo. Ayo Masuk cakap. Bisa tanam mana? Belum bila kecil ya. Ayo ngayon. Oh, Zoika. Das nama. Hayun. Kamu das video? Das video. Nama. Goजान नुजोबदोंस'। ओमफ्राय नै माने क्लासमेट लोगोफोरखौ लोगो मोनदोंमोन आरोना नैयो आदा सुमफ्रा ओरैबायदि मानसि आरोना लोगोफोर नै माने गामिनि हाबनांबाय जों माने 2तासो टाइमाव थांदोंमोन आरोना बिराद मानसि जाबायना Masih kau kawan belahan. Sisilah, hei. Mudah lupa. नै लोगोफोर हिन्जाव गोदानखौ ओरैबायदि साइसनो दं आरोना लोगोफोर हाबा जाखांबाय ओमफ्राय नै थांफिनसै न'आव मार्च जाखाबाय थांसै जा भिडिअखौनो रायलाय स' थांबाय थानोसै लोगोफोर स' थेंक इउ सो माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लाभ इउ टाटा जेखाय गाफा हावखां